बिपिएफनि दिन बायदि मोनदों नामा नों दिहुननानै जानो हानाय बिपिएफनि दिननिख्रुइ नोंसोरसो बांसिन जादो दा बबाव जानाय बबाव दिहुननाय बबाव मा नुखो नोंलाय हुकार हल्डारनिफ्राय फैसा होमबा मानि थाखाय नोंसोर 1000 लादों हेलौ बेस्थ' नामा मामोन आं हाइंसा बुंदो हाइंसा दे बुं नोंथांमोनथ' जेनेबा जबफोर हलनिफ्राय फैसाखौ लामारबाय नङा होमबा मा नोंथां बुंबाय थाखोलै आं लादो मा इथा बुंदों नोंथां होनना बुंदों नोंहालै नोंथांमोन होननायखौ बया मोनाखै लामारदों ना होननायखौ होनदों लानायाथ' लाखादो उइटनेस दङ जोंनाव जों बेखायनोथ' लाथोंसो बियो आं गैया इयाव आं खामानिखौ आगारना होदो माबोरै मावो माबोरै मायो नङा बेखिनि खामानिखौ मोनसे बाथ्रा मावनानै नङा जिखिनि खरसा जादों दखननानैथ' एसे लाखानांगोन खिन्थु माबायदि होलादो बेखौथ' आं मिथिला नोंखौ बुंसै आं एसे खरससो फन खालामो ट्रेक्टरजों नोंसोरो हा गारदों गाराखै बे खामानिखौ बिनिफिसियारि मावनो मोनथारनांगौ बेखौ अलरेडि माबायानो मिथिखागौ बेनिफ्राय बै मोनसे क्राइम जादों जायाखै बिनिसारनिफ्राय बै फैसा सोनायनि उनाव लानायनि बै जेनेबा लाखांनाया सोदो 1000 लादों सोरनिखौबा 900 लादों बेथ' बिराद क्राइम जादोंना बे मोनसे बै बहनग्राफोरालाय माबायदिथो रायलायदोंमोन न' गावसोर खामानि मावा इसोर सोना होबाय जेनेबा सोना होखांनायनि उनाव जिखिनि बिसोरो बहा हागारदो जेनेबा बे जायगायाव हागारबाय ओमफ्रायसो ट्रेक्टरजों जेसिबि जावनानै हाखो गारफैयो बेनि नङा फैसाखौ सोर होदोंमोन ओरैनोथ' जकारनि खामानिखौथ' नोंसोर ट्रेक्टरजों मावनो मोना मानि थाखाय जकार ओंखारदो जेनेबा बिनि सोलायथ मावनो मोनथारनांगोनानो आइया मावनो मोना मुवासो दा हाजिरा मोनदोबाथ' आरो मोजांसो जेनेबा नोंसोरबोथ' जेनेबा हाजिरासो मोनाखैनो ना नोंसोरबोथ' बे जबकारनि माबाखौ खोथियाबा नोंसोरबोथ' फैसा लाबोनो हाखाया बेखौ आं मिथिखागौ खिन्थु लामोन 1400 नोंसोर 1000 लादो मबाइलजों जाया गाबोन फैनानै रायज्लायफैदो मोनाबाय दे आं थाङा दे आं आराम डाइरेक्ट बेलेगावसो थांगोन आं थांबाथाय दे आं बिदि कमप्रमाइस खालामा आङो खोनाबाय माथो खालामगोन आं थांगोन बेलेगाव थांगोन आं लागोन नांगौ जाहैबाय आं मिडियाआव होगोन अब्ला आं दे गाबोननो होदो मिडियायाव डिसियावबो थांगोन आरो नोंसिनि माबाखौ आं माबाखांगोन थारमाने बेखौनोथ' गाबोन मिडियायाव होदो होखागोन ना दे नोंसोर मा थारमाने नोंसोर जाबाय आरो नोंसोरसो होनबाय थाबाय आं गैयालै नोंसोर बेयाव गैयि थानाय खोथा गैया मेम्बार लानाय माने चेयारमेना दाय जाखागोन ना माने चेयारमेनखौ मेम्बारखौ गाइड खालामग्रा नों बैसो चेयारमेनखौसो टाइमखौ नायनाय नोङो नों मानो लोंनानै हरदो टाइमआ खैथा जाखो 12:02 जाबाय आं हमबावबायसो टेबोल फनखौ आं उन्दुहांदोंमोन दासो फैदों आंबो बेलेगाव थांदोंमोन 12ता बाजियाव लोंग्रा मानसियाल' हरा माबा मोनसे साननाय जि खैफोद गोनां माबा मोनसे बिदि हरो जेनेबा आं नोंसो दिनै कमप्रमाइस खालामनो थाखाय हरदोंमोन खिन्थु नोंसो आंखौ दे दिलों होनना बुंदों हर गेजेराव हरनाया लोंखाना सनो जायोलै थिग आंनो लांफैनो नोंहा मिथिखायो दहायथ' हर 7:00 ओमफ्राय बैसोरजों रायज्लायदोंना रायज्लायाखै नोङो फैसा बरनग्राफोरजों आं रायलायाखै इसोर रायलायाखै खेबसे फन खालामदोंमोन आंलाय मा खालामदों कमप्रमाइस इसोर आंखौ फन हरना मिथिगौ बिसोर आंनाव खेबसे रायलायफैनांगौ ना होमबा नोंसोरलाय मानो रायलायहैयो नोंलाय इयाव मा मेम्बार चेयारमेन हिसाबावनो बिराद गिदिर नामा होमबा इयो साला नों प्रब्लेम मोनदों नों रायज्लायहैनांगोन इसोरजों प्रब्लेम दाख्लैबो नोंसो बुंदो आरो दिनैबो बुंदो ओमफ्राय मा नोंसासो ज' दं बेयाव आंहा ज' दं नामा इयाव जद बुंनाया खोलैग्राया आंसो बिपिएफनि दिन बायदि मोनदों नामा नों दिहुननानै जानो हानाय बिपिएफनि दिननिख्रुइ नोंसोरसो बांसिन जादो दा बबाव जानाय बबाव दिहुननाय बबाव मा नुखो नोंलाय हल्दारनिफ्राय फैसा होमबा मानि थाखाय नोंसोर 1000 लादों बेयो मोनसे क्राइम बेयो मोनसे रुल नामा बियो जाम्बा थारलै नोङो आरो जाम्बा नोंसोरजोंसो जाम्बा नङा आं नोंसिनि थाखाय दा जाम्बा बर्थमान थिगानो नोंसिनि साननाया थिगानो दा उनाव बुजिगोन दै उनाव मिथिगोन जेब्ला बे बुस्थुआ बुजिनो माने माबा नों जाजोबगोन मा खनमान गैयै जालायमोन लांजि दंबाथ' हा मानि सनमान नों मोजां रायज्लायनोखौ मानो नोंसोर सानफ्रोमबो आंनावसो हर गेजेराव हरनानै डिस्टार्ब खालामहरबाय थायो नोङो नोंनियाव मालाबा सानाव मालाबा रायज्लायफेरदों ना जुदि आं खिन्थु होनखादो नोंखौ राग जोंबा खिन्थु आं मानिया दे रावखौ आं नोंखौ एखौ बुङाखै आंनो हरबाय थानाङा मोजां कमप्रमाइस खालाम रायलाय ओरै राग जोङो रायलायनांगौमोनलै मा लादो मा मादो मोजां रायलायाबा फटाव नङा हरनानै नों दासो मा हर होनदों गेजेरफोराव
नोंहा दासो मान राग जोंनाय नों दासो मान राग जोंनाय मान नोङो राग जोंनांगौबा खिन्थु आं मिथिबाय नोंखौ आं जि बुंदो सानैजों जोंबो माबा खालामनायमोन जोंखौ कमरेस खालामनायमोन खिन्थु नों आंखौ अकसमात राग मा जोंनाय सानैजों अकसमातलै फटत सोमोन्दो गैया मा गैया मोजां रायलाया मुवा दाखालिनिफ्राय नों मुवा थुमखि रखमसो हरबाय थादो मानि आं नोंखौ माला हरगोन थुमखि नों दाबो फोरमान हो आंखौ होमबा आं फोथायगोन हरनि 12थायाव कमप्रमाइस खालामनो फन हरो सोरबा मोजां मानसिया रायलायनो बियो जेनेबा मोनसे इसु लानानै नालाय बे टाइमजों खोथा गैया बियो आं नोंखौ गोसोखांना आंथ' नोंनि नाम्बार होनना मिथिनायबा हमामोन आं थेवबो एसे बिजियाव दं आंबो उन्दुवाखै मबाइलनि बिजियाव ओमफ्राय हमबाय आङो नोंथ' आंखौ सिनायखागौ आंलाय मिथिगौ नोंबाबोथ' एसे माबा मोनसे माबा फैनो हायोना नोंबो अकसमात असिनाखि रखम नोंथ' इफोरबायदि बाथ्रा बुंनो हाना मा अकसमात नोंलाय एकदमबारे बोरैबा एकदम माबा खालामहरनाय बायदि बुंहरबाय नोंस बाथ्राखौलाय माबायदि थुमखि आं नोंखौ थुमखिदों नामा आं दा नोंखौ गोबाव दुनियाव मा मोनजाया नों एसे सानना नायदोना सोरबा मेम्बार थांदोना सोरबा खामानि मावग्राया मानो लादो नोंहा इखौ नों एसे सानना नाहरदोंना इसोरनि माबाखौबो जकार इ आरो नै निउ नङा थांनायाव मालाय बे खामानि मावनो हायाखै आद्रा थालांदो बे खामानिया दाबो जोंनि जकार एप्रुभ जायाखै गोदान सरखाराव दासो हमना हरदो जोङो बियो थांनायाव बे फैसाया आरो मा दानजालांसिगोन नै मास मोनसेनि गेजेरावनो फ्राय बे फैसाया गोमालांना सरखारनाव थांफिनगोन बे खामानिखौ इनिफ्राय जेराव बेबायदि आद्रा जानानै दं बे खामानिखौ बिसोरो मावदो मावनानै दा जब हल्दाराव फैसा सोनांगौ नालाय नङाबा दिहुनफिननो हाया फैसाखौ रावबो बिफायाबो हाया बेखौथ' मिथिखागौ जों दि बेखौ ओमफ्राय बिसोर जबकार्डआव सोनानै दा जब कार्ड हल्दारनि मानसिफोरजोंसो खामानि मावा सानथामबा सानब्रैनि हाजिरा ला ओमफ्राय बाखिखौ जोंनो ट्रेक्टरनि खरसा हानि खरसा जिखिनि खरसा थाङो बेखौ हर होननानै बुंदो दा बेयाव मानो बिदि प्रब्लेम फैबाय थादों आंबोथ' इसोर बिदि बया नुहुराखैमोन दा बिसोरो दिहुनदो आरो खरसानि थाखाय इदिल'सो होनलाय बे फैसाया आरो ओरैनो थैलांगोन आरो बिदि बायदि खामानिखौ मावबा दं नामा होननानै रायलायनानै नङा इसे आयदाफोरखौ मिथिगौबा चेयारमेनजों फैनानै इसेबाबोथ' नोंसोर रायलायफैनानै खायसे नै ओरै रखम मावनांगौ दानिसै मावाखै होननासो रायलायनांगोना मालाय मावनायखौबो ओरैनो दाय गैयाबाबो दाय गोनां रखम हमबाय थायोसो बिदिबालाय मा उमुख जानोसै दाखालिनो बे फैसाया माबा थैलांगोन दे ओरैनो थैलांगोन फैसाया सरखारनाव थांफिनगोन माबा जायखिया मोनसे बाथ्रा थारमाने जेनेबा नोंसोरो जि मावदो जोंनिखौ जों मावसिगोन नङा माया होमबा नोंसोरनि जोंनि उनाव आं आंनिखौ मावसिगोन थारमाने आं जेराव कमप्लेन नांगौ आं होसिगोन जेब्ला मा खालामनांगौ आं खालामसिगोन आरो आं होनबाय थानाङा नोंसोर आं मावाखै इयाव मिथिद' आङो हमनो थांबा गासिबो हमगोन खिन्थु नों आंखौ सानफ्राव फैनानै मोजां रायलाय जुदि मावाखैबाथाय मोजांनि बाथ्रा होमबा जों खालि जों मोजां नङा नोंसोर खेबसे होनबावबा खिन्थु सोबायगोन आं गाबोनो आंखो नोंसोर होनबाय थानाङा बैसोर होन नङा आं नों सोबागन अ फैलाय दानो फै बुरबकसो थांनो हायोबाथाय दालाय हा सोर थांनो दा नोंहा सोबागोन नांगौ बुंदों ना मा सोबानोलाय नोंखौ बुग्लिगोनबो आङो ओइ दानो फै नै नों हायोबाथाय दा थाङो नामा बुरबक नङा मानसिखौनो ओइ गाबोन फै फुङाव फै नायनि नोंखाया नोमाया थांनो हागौ सोरखौ बुग्लिनायनि फै गाबोन फै हायोबाथाय माबा खिन्थु आं बिदि थाङा खिन्थु नोंखौ बिदि आरो स्पटआव खिन्थु बिदि खोथा बुंबा खिन्थु जिबनाव डाइरेक्टआवनो बुग्लिगोन आं बिदि बुंना लानाङा दै बुबालाय हा बुबा ओइ घन्टा फै दाबो फै आं नोंखौ माबादो दाबो फै माबा मामुलि मोनदों नोंसोरो खालि नोंसोरना कमप्लेनानो नामा मा कमप्लेन नों आंखौ बुंनो दा फै नों फै दम दंबाथाय हर गेजेराव फन हरनानै जानला मेनला एदाव हरनाङा आरो खिन्थु जुदि गथ' गाबोन दम दंबाथाय गाबोन फै फुङाव बुना आंखौ दम दंबाथाय फै गाबोन फुङाव फै नङा इउ पि पि एल खौ जों भट होआमाखै जों इउ पि पि एल नि जों एगेन्स्ट खालामाखै हायोबाथाय फै गाबोन फै बुनो भारा माबा खालामबाय थानाङा खिन्थु दोन 20 थाखा हरनि 12ता 10 जाबाय दा एनि नाय टाइमखौ जियानो जा बुनाय खेत्रआव फैना